खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 मे 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सासे सेंग्राखौ अरुणाचल प्रदेश रायजोनि नामसाइनि गंसे बियार बानायग्रा फेक्टरियाव थैना थानाय थासारियाव बोखांनो हादों आरो थैनाय सेंग्राया बियार फेक्टरियावनो खामानि मावोमोन। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय अंकुर मरान। नाथाय अंकुर मराना माबोरै थैखो, गावनि जिउखौ गावनो फोजोबखो ना सोरबासो बुथारखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। जेब्ला गासैबो रिपर्टआ सोराङाव फैगोन अब्लासो जाथाया सोराङाव फैगोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय नागिरग्रा बेंखननि लाट मण्डलखौ आसाम सोरखारनि एन्टि करप्शन बिफाना रां लाबाय थानाय समाव उदाङै एरेस्ट खालामदों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय महेन्द्र नाथ। महेन्द्र नाथआ हानि पाट्टानि खामानि मावनायाव रां लागासिनो दंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरिनिफ्राय दतमा फारसे थांनाय लामायाव दुथांफोरा सासे 13 बोसोर बैसोनि 8 थाखोआव फरायबाय थानाय बर' हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसु आफादा गोख्रों रावजों सोंखारनानै जाथायनि गुबै दायनिगिरिखौ आयेननि बायदि साजा नांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। एसआइ जुनमुनि राभा बिथांनि हरखाबै जिउ गोमानाय जाथायखौ लानानै हरखाब नगाव पुलिसनि गेजेराव खमैबो 748 पुलिस कनस्टेबलफोरखौ सोलाय सोल' खालामदों। एसआइ जुनमुनि राभा बिथांनि थैनाय जाथायखौ लानानै नायबिजिरबाय थानाय समावनो नगाव पुलिसनि गेजेराव गोबां सोलाय सोल'आ जादों। नाथाय बे जाथायखौ लानानै हरखाबै मानि थाखाय सोलाय सोल' खालामदों बेखौ पुलिस बिफानासो मिथिसिगौ। गिथाव बाथाव ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्ट जानाय जाथायजों 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। वेस्ट बेंगल रायजोनि सिङाव थानाय मेदिनीपुराव थानाय गंसे बमा बानायग्रा फेक्टरियाव हरखाबै ब्लास्ट जानानै 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ कलकातानि सिङाव थानाय SKM फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बे फेक्टरिया आयेननि बेरेखा सालायगासिनो दंमोन बा बे फेक्टरिखौ आयेननि बेरेखा सालायगासिनो दंमोन आरो बे फेक्टरिनि बेरेखा 3-4सो केसबो दंखायोमोन। लोगोसे बे जाथायाव थैनाय सुबुंनि न'खरनो वेस्ट बेंगल रायजोनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङा न'खरसेयाव 2.5 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो 1 लाख रां होनाय जागोन होननानै रादाय होनाय जादों। गुवाहाटी नोगोरमायाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा बायलांजोबनो हमबाय। गोदोनि समाव गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दंमोन, नाथाय एसे एसे बायलांगासिनो दङ। बे बाथ्राखौ बुंदों कमलाकान्त मुसाहारि बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। गुवाहाटी नोगोरमायाव गंबेसेबां बर' फरायसालिफोर दङ? गिबियाव दिनै जोंनि गेजेराव नुजाफैदों गायसनगिरि बे समनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे मोनसे समनि आसामनि हा मन्त्रि आरो सोलोंथाइ मन्त्रि थानेस्वर बर' सारा फैदों। दिनै बिबुंथि होबाय थादों बिथाङा 1981 मायथाइयाव साहा गुवाहाटीयाव 5 आरो खोला गुवाहाटीयाव 10 गुदि फरायसालि बर' बिजोङाव गायसनदोंमोन। बे समायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रुंसारि रामदास बसुमतारी, गाहाय नेहाथारि रुंसारि मुंख्लं बिउराम बर' आरो थानेस्वर बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव फैदों, लेक्सार होबाय थादों। बिथांमोना गुवाहाटीयाव बर' रोङि बर'फोरनि गेजेराव बर' रावखौ फोथांनो थाखाय जोंनि बे खोला गुवाहाटीयाव गिबि 5 गुदि फरायसालि, बिनि उनाव 1982 मायथाइयाव आरो 6 गुदि फरायसालि गायसनदों। 11 गुदि फरायसालि गायसननाय जादोंमोन। बिनि उनाव 3 गेजेर फरायसालि, खेराइकुसि गुवाहाटी बर' एम इ स्कुल, सम्बापति बर' गेजेर फरायसालि आरो बाथौपुरि बर' गेजेर फरायसालिखौ 1985 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बिनि उनाव 1988 मायथाइयाव बाथौपुरि बर' गोजौ फरायसालिखौ गायसननाय जादों। 88 मायथाइनिफ्राय गोलाव बोसोर एन्सार रां गैयालाफानो रां मोनालाफानो फोरोंगिरिफोरा गावखौ बावसोमनानै 2013 मायथाइयावसो बाथौपुरि बर' गोजौ फरायसालिया मिथिलाय जादों। दा दिनै जोंनि गुवाहाटी नोगोरमायाव गोबां बर' बिजोंनि गुदि फरायसालिया बायजोब्बाय। 6सो मिरु सोलिनानै दङ आरो 2 गोदानै भेन्सार फरायसालि गायसननाय जादों। मिथिंगापुरि
गपाल बर' गुदि फरायसालि आरो नैबे जोंहा मानिनां आसाम बिधान सभानि बुंथिगिरि स्पिकार बिश्वजित दैमारिनि न'जों नांजाबना थानाय बिउराम बर' गुदि फरायसालि बे गंनैल' भेन्सार गुदि फरायसालि केरापुसियाव थानाय गुवाहाटी बर' गेजेर फरायसालिया बायलांबाय गथ' गथाय गैयैनि सम्भाबति बर' आरो असमिया बिजोंनि मिक्स मिडियाम बे माने गेजेर फरायसालियावबो बर' बिजोङा देग्लायनिफ्राय बायबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।